बरायनाय थालायबाय स' बाक्सानि जफादं गोजौ फरायसालियाव मोनसे जाथाय जानानै फैदो जे बेवहाय भुत ओंखारनाय जादों भुत माने फरायसा फरायसुलिफोरनियाव भुत हाबनानै माने गोबांथार हमथानो हायै माने बेफोरबायदि जाथाय जानानै फैदो जायफोरा हमथानो हाङो जाय भुत हाबनाय मानसिखौ हमथानो हाङो अब्ला बिथांमोननियावबो बे भुतआ सन्देरो एबा हाबो होननानै जों खोनानो मोनदों आं मोनसे फुल आपडेट होनांगासिनो एबा फुल भिडिअ होनांगासिनो जे फोरोंगुरुआ मा फोरमायखो एबा मा बुंखो बेनि सायाव स' नोंथांमोना भिडिअखौ नायजोबबा निस्सय बुजिगोन माने जायफोरा स्कुलाव गेट हाबनाय लोगो लोगो माने साब्रै साबा बेफोरबायदि भुत हमो एबा बेफोरबायदि जायफोरा हमथानो फैयो बेखौ जायफोरा हमथानो फैयो बे माने बिथांमोननियावबो हाबो होननानै मिथिनो मोनदों ओमफ्राय अजानाव लांबा एसे मोजां जायो मोजां जानानै आरो जेब्ला फरायसालियाव फैफिनो अब्ला माने बेफोरबायदि हाबफिनो होननानै जों मिथिनो मोनदों बेनि उनाव माने बेवहाय जाथाय जादोंमोननो सिगां जाथाय जादोंमोननो बेवहाय फरायसुलि सानै थैदों होननानै जों मिथिनो मोनदों एबा खोनानो मोनदों नोंथांमोना भिडिअखौ नायजोबब्ला निस्सय बुजिगोन आरो मा जामारनाय एबा मा गोदै जामारनाय बे जाथायफोरा नोंथांमोना भिडिअखौ नायजोबदों बिदिब्ला जय बर' बाथ्रायाथ' हयथ' नंगौ नङा दा जोङो जिहेतु प्रमाण मोनबाय थांनाय सनिबार आरो नै दिनै सनिबार बे सप्तासे लागातार थारमाने जोंनि बे जफादं गोजौ फरायसालियाव हिन्जावसा गथ'फोरखौ माने थिग 15 जनसो गथ'फोरखौ थारमाने आक्रमण खालामबाय थादो बेनिफ्राय मानसिफ्रा थारमाने ओरैबायदि अबस्था जायो थारमाने भुतआ हाबोब्ला गथ'फोरा थारमाने हमथाबाबो हमथाग'नो हायि जायो 8 जन ओरै गथ'फ्रा हमोबाबो हमथाग'नो हाया लोगोसेनो थारमाने जाय गथ'फ्रा हमथायो बिसोरबो थारमाने सनो जाहैबाय आरो सन्देरफायो आरो दा बिदिनो थांनाय सनिबारनिफ्राय दिनै सनिबारसिम बे जिहेतु गथ'फ्रा आक्रमण खालामजादों आरो किसुमाना थारमाने अजानियाव लांनानै फाहामना लाबोदों आरो खिन्थु स्कुल हाबफैफिनबानो आरो इबो जाफिनो आरो हामोबाबो आरो जाफिनो खुनु ताबिज साबिज गानबाबो बोन्दो सोन्दो थारमाने खाथिया आरो दा बेखायनो बे बुस्थुखौ जोङो फरायसालि हिसाबै थांनाय 1.5 बोसोर आगोलावबो बेबायदि घटनाया जादोंमोन बेनिफ्राय जिहेतु बे गथ'फ्रा जाय गथ'फोरनियाव थारमाने बे भुतआ साफायो बे गथ'फ्रा थारमाने जाथायफोरखौ फारि फारि दिन्थिलाङो आरो आगोलनि तारमाने फरायसुलि मेट्रिक पास जालांनाय गथ' सानैया तारमाने बेहाय सुइसाइड जादोंमोन जोंनियाव जायाखै न'आव जादोंमोन सुइसाइड जानायाव बिसोरो तारमाने बिसोरनि आत्माया हयथ' जों मिथिनायाव माने उद्धार जायाखै होनना जों खोनाना मोनदों दा आरो बिसोरो बुङो जाय गथ'फ्रा माने बेहाय फैनानै जाखांफैयो बे जाखांनानै जिहेतु भुतआ हाबनायाव माने आं आमखिसो जेनेबा आं दैजिरि सोरखौबा आं संगिनासो होनना बुङो आंखौ थारमाने नोंसोरो माबाबाबो खुनु दिन माने माबानो हाया आरो आं बिसोरखौ लांगोन आरो थांगोन ओरै होननानै बुङो आरो बेनिफ्राय बिदिनो माने जालांबाय थादों जाथाया बेनिफ्राय जोङो स्कुल हिसाबै एसे जारा फुखाफोर खालामदोंमोन खिन्थु जोङो खालामनायाव जों मैया मोनसे जायगायाव थांदोंमोन बेहाय जोङो एसे रिलिफ मोननाय बायदि मोनदों आरो बे बेलायावनो जोङो दिनै हम जयग खुंदों आरो बेखौ खनब्रै खालामनांगोननो बेनिफ्राय ओरैबायदिबो घटना जायो थारमाने बै भुतआ हाबनाय गथ'नियाव बियो थारमाने गाव माबोरै थैनाय बिनि हिस्ट्रिफोरखौ बुंजोबो आरो बेनिफ्राय आङो आमखिखौ लांगोन ओरै होननानै बुङो आरो बे नाम खारिनानै डाइरेक्ट बुङो जे आं आमुक बेनिफ्राय आङो आमखिफोरखौ आं लांगोन ओरै आरो फोरोंगिरिफोरखौ बुथारगोन होननासो बुंगलायनाय होननानै बुंदो जाहैबाय आरो हमथाबाबो हमथाग'नो हाया बेखिनियानो बेनिफ्राय दा बेनि बेलायाव जोङो खनब्रै आहुति सावगोन बे जायगायावनो फरायसाफोरनि मोजांनि थाखाय बेवहाय दिनै खिन्थु गैथ'वा आरो दिनै जायाखै बेबायदि आरो बेखिनियानो